जों बिपिएफआ देरहानायाथ' दासिम दिनैनि दिनावहाय 100% रोखा। कारण प्रत्येक जाति गोष्ठी जायफ्रा एमपि इलेक्शनाव भट होफेरामोन बिथांमोनहाबो दिनै बिपिएफनो भट होनो होननानै बयबो थागथियारि खादों आरो बयबो दोलै नोगोरै ओंखारबोजोबदों। फैगौ बिसायख'थिखौ लानानै गामि गामि हाबदों, रायजोफोरजों रायलायदों आरो बेबायदिनो प्रग्रामाव दिनै पश्चिम गरसिंपारा होननानै बुङो बेखौ साम्फा दैनि सोनाबहा आदिबासि गामि, बे आदिबासि गामियाव जों रायलायफैदों। गासैबो गामिनि गावबुराफोर, गार्जियानफोर, जाहा बायदेवमोन गासैबो फैजोबदों आरो बाहाय एकदम स्र' गामिनि नेता आरो दैदेनगिरि गासैबो ज' जाजोबदों। जोबोद मोजां जादों मिटिङा, बिसोरो जोंनिखामोन। खिन्थु थांनाय इलेक्सनाव मा खालामदों, थाखा फैसा होनानै जोङो खाम्फाया खालि हाखौ मा होनो बेखौ GPSल'सो खालामदों। जोंनि गभर्नमेन्ट फैब्लानो 15 दिननि गेजेरावनो जों नोंसोरनो हाखौ होगोन आरो बायदिसिना होगोन, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो ओरै होगोन होननानै गोबां बार बुंफैबाय थानायखाय बिथांमोनहा बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव थांदोंमोन। खिन्थु दिनै 3 बोसोराव बिथांमोननि जायगायाव गामियाव इउपिपिएलनि नेताफ्रा रावबो हाबफैयाखै होननानै दा बुंदों आरो गावसोर थाब्लाबो गावसोरखौ खेराया जेबो खामानि मोनाखै आरो सेल्फ हेल्प ग्रुपफ्राबो जेबो मोनाखै, बे कमप्लेनखौ बिथांमोना खालायदों। दा जों फैनायाव बिथांमोना बेखौनो बुंदों जे जों बिपिएफखामोन आरो एबार 100% जोङो बिपिएफआवनो थांफिनगोन। एमपि बिसायख'थियाव नोंथांमोन देरहागोनना रोखा? जों बिपिएफआ देरहानायाथ' दासिम दिनैनि दिनावहाय 100% रोखा। कारण प्रत्येक जाति गोष्ठी जायफ्रा एमपि इलेक्शनाव भट होफेरामोन बिथांमोनहाबो दिनै बिपिएफनो भट होनो होननानै बयबो थागथियारि खादों आरो बयबो दोलै नोगोरै ओंखारबोजोबदों। सार, नोंथांमोननि जे प्रेसिडेन्ट आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ जयन्त बसुमतारिया अजद दिखांदों जे बिथाङा खेबसेबो एसेम्ब्लियाव फैयाखै होननानै बिथांखौ टार्मिनेट खालामनायनि खोथा बुंदों। बियो अफिसियेल मेटार, हयथ' माबा मोनसे खारनाव थाङाखैब्ला खारन दङ। बिपिएफनि दैदेनगिरिया एसेम्ब्लियाव थाङैनि खारन दङ। दा सासे एमएलए, जयन्तआथ' एमएलएसो, एमएलएआ जोंनि एसेम्ब्लिनि बेफारखौ मानो बुंदों आं बुजियाखै। बियो पियरलि राजनैतिक नोजोरजों बुंदों। जुदि एसेम्ब्लियाव बाखि फैयैनि सायाव अफिसियेल माबा मोनसे रुल दङब्ला एक्सन लानायनि, मालाय एसेम्ब्लिनि सेक्रेटारि बा स्पिकार बिथांमोनासो बुंगोन।